खिथाव दं मानसि गाज्रिफोर बुनो नागिरदोंमोन दैयाव हासोनो नागिरदोंमोन मानसिखौ किडनेप खालामनो नागिरदोंमोन बिदि होननानै खिथाहरदों मामिनो आंनोबो गोसोखांदों होनदों आंबो गोसोखाङो फनानो स्विच-अफसो लादों बेनिफ्राय दा डक्टरजों नायजाना नायाखै नायजानो मोनाखै फैसायानो गैयाबा आयो सना बेनिफ्राय दा खर'आव थैसामा लाथा खाना दं नामा औ दाबो हामाखै एसे लाथा खानानै थादों होनदों बेनाव एसे नांहैदों सोर खोन्थाहरखो नोंनो नों मा नाम बोसोर जानोसै नोंना मा नाम नों दे बुंनाय सना दे सनिता ओमफ्राय नों मा गामिनि जियागुरिनि जियागुरि बबे जियागुरि दादगारिजोंहाय हा दादगारि जियागुरि दादगारि जियागुरि बेनिफ्राय नों हिनजावसा ना हौवासा आं हिनजावसा बेनिफ्राय नानि सना नोंनो बैसोआ बेसेबां जाखो आं 8 बोसोर जानोसै नोंनि बैसोआ बेसेबां आं 8 बोसोर जानोसै 8 बोसोर आयो नानि सना बेनिफ्राय नों बेसेबां फरायो क्लास 1 क्लास 1 क्लास 1ल' फरायो दा आच्छा आंनि एगजाम जादोंमोन आं हाथाराखैमोन एसेबो हाथाराखैमोन आयो सना नों मोजां रायलायनो रोंगौ ना 8 बोसोर जाबाय बेनिफ्राय नों बाबाखौ नायनो लुबैदों आंनो बिसना हराबो नङा नों बाबाखौ नायनो जोबोद गोसो जादों गोसो जादोंमोन नायनो लुबैया नोंनि बाबाया बहा दं दा आंनि बाबाया शिलंआव दा शिलंआव बबे जायगायाव दं सोरजों दं आयंनावहाय बेनिफ्राय बाबाखौ सोर खर' बुख्रुबखो मानसि गाज्रिफोरानो बुख्रुबदों बेनिफ्राय दा खर'आलाय माबायदि जानानै दं दा बाबायाबो अख्रानानै बिदिनो खालामजादों बेबो बाबायाबो हामाखै दाबोनो खर'आ एसे मोजां जादों होनदोंमोन उदैयावबो अन्थाइ जादों उदैयावबो अन्थाइ जादों आयो सना नों बाबाखौ अनो दा बाबाखौ अननायखाय आं बाबाखौ जोबोर अनो गावसो गोसोखाङोना गोसोखाङाथाय आयो सना नोंखौ गोसोखाङा नामा नोंसोर गासै बिदा फंबाय बिबोनानाव साबसे दं गासै बिब' बिनानाव गैया नोंहा आं सासेल' आयो सना नों सासेल' नों सासेल' नोङो बाबाखौ जोबोर अनो ना अनो मा जौबो लोङो नामा ना लोङा बाबाया लोंखोमाबाय थायोमोन आयो सना बेनिफ्राय बाबानि नामा मा नाम दा लोंसै बाबानि नामा मा नाम मसे बसुमतारी बेनिफ्राय नों बाबाजों बाम जानो बाजानोबो लुबैयोना बेनिफ्राय नोंनिफ्राय आं स्कुलावबो दोनलांजानो लुबैयो दोनलांफैया आयो सना नोंखौ दोनलांजानो लुबैयो नों दोनलांफेरा बियो मा मावनानै मानसिफोरजों बुजाया मा दाय गाज्रि मावा बेलाय मानसिफोरजों बिदिनो फैसा थगायलायनानै खर'आनो लहाजोंसो बुनायनि एसे ब्रेनाव नांहैदों होनदों लाथा खानानै थादों होनदों थैया खर'आव लाथा खाना दं थैजोंहाय ब्रेनाव एसे नांहैदों होनदों ओमफ्राय दा रायलायनो हायो ना हाया एसे रायलायनो हायो खरा रायलायनो हायानो खरा रायलायनो हाया दा नोंखौ गोसोखांना गोसोखाङाखै बेलाय गोसोखांदों होनदों आंबो गोसोखाङो फनानो स्विच-अफसो लादों बेनिफ्राय दा डक्टरजों नायजाना नायाखै नायजानो मोनाखै फैसायानो गैयाबा आयो सना बेनिफ्राय दा खर'आव थैसामा लाथा खाना दं नामा दाबो हामाखै एसे लाथा खानानै थादों होनदों बेनाव एसे नांहैदों सोर खोन्थाहरखो नोंनो बाबा खिथाहरदों मानसि गाज्रिफोर बुनो नागिरदोंमोन दैयाव हासोनो नागिरदोंमोन मानसिखौ किडनेप खालामनो नागिरदोंमोन बिदि होननानै खिथाहरदों मामिनो आंनोबो बेनिफ्राय दा नों मा खालामजानो लुबैदों बाबानि थाखाय
मोजां जानो लुबैदों आङो ओमफ्राय सोरनाव बिनांगौ सोरनाव बाबानि थाखाय बिस'नानै हर आबौ ये सना आबै सना आफा इसोरनावहाय आफा इसोरनाव आब' आलफनसानावहाय बिस'नानै होन दे आलफनसानावबो बिस'ना होगोन आं नों आलफनसाखौ सिनायो आब' आलफनसाखौ आं सिनाया ओरैथो बिसनथिंखो नोङो बहा नुवा नों बहा नुवा आब' आलफनसाखौ आं मबाइलाव नुयो मबाइलाव नुदों बेनिफ्राय आलफनसायालाय बेथ' खमलायनाय नुदों आं जोबोर खुसि जादोंमोन बिनि उनाव आं नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन बाबाया फैसाखौनो हरा बाबायाबो फैसा गैयिनि फैनो हायाखै नोंसिनाव बिराद थांनो लुबैदोंमोन आङो आब' आलफनसाया दा आं आब' आलफनसाखौ गोसोखांबाय थायो बिस'ना होनो थाखाय गिबियावबो बिबाय थायो आङो आब' आलफनसानाव क्लास 1 आव फरायोना नानि सना दा गाबोनहाय एगजाम जादों गाबोन एगजाम मा दं गाबोनलाय नोंहा एगजाम दंबायो ओमफ्राय एबार क्लास 2 थांसै बे एगजामा गिदिरथार एगजाम जोबनानै प्रमोसन जानानै 8 थारिखआवसो जोबो जोंनिया 8 थारिखआव जोबगोन बेनिफ्राय आं दादगारियावथ' नै नोंसिनियाव दादगारियावसो जोबो आबौ आं 8 थारिखआवबो लोगो मोनगोन 6, 7, 8, 9 थारिखसिम नोंसिनि दादगारियाव आङो पारिसनि सिङाव रिट्रिक दं ओमफ्राय नोङो रिट्रिकआव फैगोन जोंनि एगजामा 7 थारिखआवसो जोबो बेनिफ्राय नोंथ' बाहागो लानो नोङो बेथनावसो हाबखायो जोंनि स्कुलानो दे एगजाम जोबखांनानै नोङो रिट्रिकआव बाबानि थाखाय बिदे एगजामखौ जोबखांबाय ओमफ्राय रिट्रिकआव ओमफ्राय बाबानि थाखाय आं नोंखौ लोगो हमहैगोन दे आबौ सियर लोगो हमनो हागोन बेनिफ्राय नों आंखौ लोगो हमनो फै आं जिसुनावबो बिगोन आइ मारियामनाव बिगोन पेमेन्टबो होनो हागोन ना आबौ पेमेन्टबो होनो हागोन गासिखौ खालामजोबगोन जुदि नों जिसुखौ फोथायो अनो दा आं जिसुखौबो फोथायो आं बाबा मामिखौबो फोथायो आंखौ नुबाय नोङो आंखौ नुदोंना नुवाखै आं सिमोन मा होनो रिट्रिकआवहाय नुखादों नोंखौ रिट्रिकआव नुदों सिगांहाय दालाय आंबो रिट्रिकआव फैयाखै एबारहाय नों बाहागो लादोंमोन रिट्रिकआव देग्लायबोथ' लाबावगोन नालाय बेनिफ्राय नों बाबाजों दा रायलायनो मोना मोनाखै